नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानांगौ। नैबे दैया पासिघाट सियां दै, माने रुगुङा गिसि गादोंनो आरो बेखौ भिडिअ पस्ट खालामनो होनायलाय आं दा खालामदों। दा बे भिडिअनि गेजेरजों आं फंनैसो बुंनो सानदों आरो बेफोरबायदि माने दैमानि हा गिसि गानाय रुगुङाव गसंना थानाङा आरो रुगुङाव माने खुनु गेरेन्टि गैया, माने बायसान्स गिसि गानानै दैमाजों बोहैलांफानो हागौ। बेनिखायनो बिदि रुगुङाव बारा गसंना थानाङा आरोना नोंथांमोननि गेजेराव। आरो ना बेयो पासिघाट दैयाबो देरदों होनना बुंदों। बहुद जायगा गुवारथार, नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ भिडिअ। माने दाब दाब जायगायावबो दं नालाय नोंथांमोननि गेजेरावबो माने बेफोरबायदि रुगुङाव थानाङा आरो बायसान्स दैनि दाहारजों बोहैलांनानै थैनो हागौ, माने गावखौ रैखा ला। आरो बाद बाखि माखासे दैबानाजों संनाय खावनाय माखासे न'नि माखासे प्रब्लेम सोलिबाय थादों दा माखासेयावनो। दा माने जोंनि खिन्थालांनो सानदों आरो जोंनि आसामाव दा माखासे 85 सुबुं थैबाय आरो 70 लाख पिपल एफेक्टेड जानानै दङ। माखासे एफेक्ट जादों माने। नैबे काजिरङानिमोन, बेयाव फुरा दैयानो दै। नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो खिन्थाबाय। आरो नोंथांमोन मा खालामनो, संसारावनो जा खालामबायबा दैबानायानो दैबाना, बयबो मोजाङै था होनदों। अखायाथ' आरो दासिमहालागै हागासिनो। नोंथांमोननि बेखौनो शेयार खालामना होनाय जाबाय। दैबानायाथ' आरो दाब दाब जायगायाव जागासिनो दं, मानसिफोरखौ बिराद खहा खालामबाय। नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो भिडिअखौ लाना फैदोंमोन। मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै नोंथांमोनसिम, गोजोन्थों।